खुलुमबाय आङो गोसो गोरबोनिफ्राय आङो गुवाहाटी जिल्ला कामरुप मेट्र'आ फैगौ 1 मार्चआव 12थि बोसोरसालियाव जों मिथिं खुंनो लादों। बे जथुम्मायाव जोंहा गोबां हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव आलासि महरै जोंहाथ' मानव गेदेर जोंनिनो काउन्सिलनि BKWAC नि मानव गेदेर जोंहा मिनिस्टार बसुमतारी सार बाहागो लागोन। बेजों लोगोसेनो जोंहा आरो मिरुनिनो आफादगिरि बिथाङा बाहागो लागोन। आरो बेजों लोगोसे जोंहा मानिजाथाव आलासि दंबोयो। आरो बेजों लोगोसेनो जोंहा मैखोमै बाहागो लाबावगोन मानगोनां जोंहा आगुनिफ्राय मावबोबाय थानाय गावखौनो जाथिनि हारिनि बावसोमबोनाय जोंहा मानिजाथाव आदालत थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि बिथाङा मैखोमै बाहागो लागोन। बेजों लोगोसेनो आङो गासैबो जोंहा गुवाहाटी मेट्र'नि मानव गेदेर आइ आफा रायजो राजाफोरखौ आङो लेंहर फैनानै जाहाथे जोंनि बे 8 माइल बर' बस्तियाव जों खुंनो लादों। जाहाथे बेयाव माने गाजा गोमजायै बाहागो लाफैबा आरो समायना खालायोबा आं गोजोननाय मोनगोन आरो फैगोनबो। लोगोसे जोंहा मोनफ्रोमबो आफादखौ लिंनाय जादों। बबेबा आफादखौ आङो खावलायनो हास्लाबासै बा लाइजामाव हास्लाबनाय नंलाखौ सानदों आङो। बिनि थाखायनो लाइजाम आरो खावलायनो हायैयाव मोनफ्रोमबो आफादा आंखौ गाज्रि दामोन। मानो होनबा समा सुंद' जाबाय। मानो होनना बुङोबा गाबोन सानसेल'सै। बिनिखायनो आं मोनफ्रोमबो आफादाव थानाय मावथि बिथांमोनहा जों बर' जाथि होननानै बर' जाथिया खौसे जानांगौ होननानै बर' जाथिया दावगालांनांगौ होननानै आं फैनो थाखाय खावलायनाय जाबाय। ओरैनोथ' बिखेखकै जोंहा दाथ' फैबाय थानाय समाव ओरैनो मिथिया थारमिनबो दङ जोंहा बिबान सोलायलायनाय। जों डेभेलपनि सायाव सावरायगोन। जाथिया बोरै खौसे जानांगौ, बोरै थांना थानांगौ, जों बिनि सायाव सावरायगोन। दिनैसिमबो जोङो गुबुन हारि माहारिजों जोङो बाहायजागासिनो दङ। बेफोरनि सायाव जोंहा सावरायनांगौ गोबां बाथ्रा दङ। जोङो दिनै बे कामरुप मेट्र'आव जोङो दाब जिल्लानिफ्राय जोङो थाफैनानै सोरबाया साख्रि मावदों, सोरबाया हाजिरा रिक्सा रावला बायदि मैया बायदिनो बिबां जों खामानि मावनानै जोङो दंबाबो जों बर' हिसाबै जोङो ज'यैनो दङ, खौसेयै दङ। बिनि थाखायनो आं फोरमायहरनो लुगैयो जोंनि जेसेबांखि बर' रायजो राजा गैया माथो खना खनलायाव बे रायजो राजाखौ आङो फैबाय थानाय 1 मार्चआव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु मोनसे गिदिर जथुम्मा जागोन सानसेनि हाबाफारि लानानै आं बे जथुम्मायाव गासै जोंनि हाजो ओनसोलनि एबा दख'राफोरखौ आङो दिनैनि गेजेराव गोसो गोरबोजों आङो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।